खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BTRनि गं 33 फरायसालिमाफोराव बिजाब जगायनायनि मुङाव खौथि खौथि रांनि जाख्ल'नाय, नायबिजिरनाय आफाद दादों। BTCआव सोलोंथाइ जाख्ल'नायनि सायाव बनसुआ राहा लानो खावलायदों। बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बनसुआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि सोलोंथाइ बिफाननि सिङाव जाख्ल'नायनि सोमोन्दै गोनांथार जिंगासिनायखौ फोरमायनानै क'क्राझार जिल्ला कमिशनारनि गेजेरजों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। बनसुआ रोखाथि, बिबान होनाय आरो अजद होजानाय थगायनायफोरनि सायाव गुवारै नायबिजिरनो खावलायदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बे दान्थे-बिदान्थेया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गं 33 फरायसालिमाफोरनि थाखाय बिजाब बायनायाव नेमखान्थि गैयैजों सोमोन्दो दं। दिल्लीयाव थानाय मोनसे आयेनारि फार्म लाल एन्ड एस'सिएट्सआ BTCनि गोबां गागि मावख'गिरिफोरनो फोसाव बिलाइ हरदों। बिसोरनि सायाव रांनि गाज्रि बाहायनाय, थगायनाय आरो मोनसे दाय गोनां फाव फान्दायनायाव लोब्बा थानायनि दाय होदों। मुं दोनजानाय गाहाय मावख'गिरिफोरनि मादाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर BL आहूजा, BTCनि सोलोंथाइ सामलायगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म, अमरज्योति बर्मन, BTCनि सोलोंथाइ नेहाथारि आकाशदीप, BTCनि गाहाय नेहाथारि आरो गं 33 गनायथि होजानाय फरायसालिमाफोरनि प्रिन्सिपालफोर। रिपर्टनि बायदियैब्ला सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेनि गेजेराव बिजाब बायनाय केलेंकारिखौ लानानै मैया BTCनि गाहाय मावफुं मावख'गिरि प्रमद बर'नि बिथोनाव मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरग्रा आफाद दानाय जादों। BTICनि गाहाय नेहाथारिजों सागान होजानाय मोनसे फोसावलाइयाव बुंनाय जादों दि गोजौ थाखोनि कमिटि दानाया अनागारिनि बेरेखायै लाथिख' सहायनो हानाय खान्थि लाखिनायनि फिथाय। मुंख'नाय आफादखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि उकिल शबराम राभाया मासिगिरि खालामो। बिथांनि दैदेननायाव गासै सा 6 सोद्रोमाफोरजों बे नायबिजिरग्रा आफादखौ दानाय जादों। आफादाव सोद्रोमा नेहाथारि महरै धीरज चौध, नेहाथारि महरै सुजित बाग्लारि, गागि आयेनारि मावख'गिरि बिधान दास, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेबथुमगिरि सुबुं बसुमतारी आरो राङारि मावख'गिरि सुरज कुमार दौराग दं। बेखौ फोरमायनाय जादों दि नायबिजिरग्रा आफादा गुवारै नायबिजिरगोन आरो 15 साननि गेजेराव मोनसे रिपर्ट गथायगोन। नैथि खौराङाव दङ NIAनि केसखौ गथायनाय जागासिनो थानायलाय सासे गोजौ दैदेनगिरिजों लोगोसे सा 35 NDFB सोद्रोमाफोरखौ क'क्राझार जोबथेसालियाव लांनाय जादों। 20 मेनि सानजौफुआव गागि दैदेनगिरि M बाथाजों लोगोसे होबथाजानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड NDFBनि सा 35 सोद्रोमाफोरखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालिनिफ्राय क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव लांनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला हायुंआरि नायबिजिरग्रा एजेन्सि NIAआ मावख'आरि महरै दायनिगिरिफोरनि बेरेखायै सोलिबाय थानाय केसफोरखौ सत्र बिजिरगिरियाव गथायनायनि उनाव बे सोलायनाया जायो। बेफोर केसफोराव उदखारि हान्जाखौ सिफायनायनि सिगां बिग्रायारि हाबाफारिफोराव केडारफोरनि बाहागो लानायजों सोमोन्दो गोनां गोब्राब अजदफोर दं। क'क्राझार सौहैनायनि उनाव सन्देह गोनां सुबुंफोरखौ जिल्ला आरो सत्र बिजिरगिरिनि जोबथेसालियाव थिसननाय जादोंमोन। बिजिरसालिनि बिजिरनायनि उनाव बिथांमोनखौ न्यायारि बेंथेयाव दोननाय जादोंमोन आरो क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव लांनाय जादोंमोन। बे हान्जायाव सिगांनि उदखारि आफादनि गोबां मुंदांखा सोद्रोमाफोर दं, जाय बे बोस्लायनायखौ आयेनारि बिखान्थियाव मोनसे गोनांथार दावगानाय बानायदों। खौरां बिजोंनो मोनसे बिबुंथियाव पाब्लिक प्रसिकिउटर कंकन कलिताया फोसावदों दि गासै मोनब्रै जर'खा NIA केसफोर नम्बर 01-2025, 06-2015, 01-2016 आरो 01-2021 खौ क'क्राझार जिल्ला सत्र बिजिरसालियाव लांनाय जादों आरो दा बै बिजिरसालिया सामलायगोन। थामथि खौराङाव दङ अनलाइन फोरोंगिरिफोरनि ट्रेन्सफार आर'जलाइनि जोबथा समखौ 31 मेसिम बारायना होबाय। आसामनि फरायसालि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरिफोरनि थाखाय अनलाइन ट्रेन्सफार आर'जलाइनि जोबथा समखौ बारायना होबाय।
गुदि गेजेरारि आरो समग्र शिक्षा बिथोनगिरिनि सिङाव आरजाथाव फोरोंगिरिफोरा दा 31 मे 2025 मायथाइनि हर गेजेरसिम हारसिं एबा गावजों गाव सोलाय-सोल' खालामनो थाखाय आरज गाबनो हागोन। 3 मे आरो 17 मेआव सिगांनि आपडेटनि उनाव मैया फोसावनाय मोनसे मावख'आरि फोसावथायनि गेजेरजों थिरांथाखौ फोरमायनाय जादोंमोन। आर'जलाइखौ गाहायै www.hrmsassam.in मावख'आरि पर्टेलनि गेजेरजों गथायनांगोन। अफलाइन आर'जलाइखौ गनायनाय जानाय नङा। बोस्लायनाय खान्थिया आसाम फोरोंगिरि सोलायनाय आयेन 2020 आरो बेनि 2022 मायथाइनि नेमखान्थिफोरजों थिखानाय नेमखान्थिफोरखौ मानिगोन। बिफानआ गासैबो आरजाथाव फोरोंगिरिफोरखौ बारायनाय समनि गेजेराव गावसोरनि आर'जलाइखौ जोबथा खालामनो थुलुंगा होदों। ब्रैथि खौरांआव दङ गुवाहाटीआव रोजा अखा हानायनि जाहोनाव सरासनस्रा जिउ खुंनायाव हेंथा सोमजिदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै गुवाहाटीआव हरसे गोबां अखा हानायनि जाहोनाव खामानि मावनायखौ बन्द खालामदोंमोन, जायनि फिथाय महरै लामा, न'-बां आरो नोगोरनि गोनांथार बाहागोफोरा बाना जादोंमोन। दावबायारिफोरा जुनारसालि र'ड, गणेशगुरी, हाथिगाव आरो मालिगाव बायदि ओनसोलफोराव हान्थु गोथौ दैजों थाबायलांनो गोनां जादोंमोन। जीएस र'ड आरो वीआईपी र'डजों लोगोसे गाहाय लामाफोराव ट्रेफिकआ हेंथा जादोंमोन। गोबां फरायसालिफोरा बन्द जादोंमोन मानोना केम्पासफोरा दैबाना जादोंमोन आरो बासफोरा थाबथादोंमोन। सोहोरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव मोब्लिब गोहो जानायनि खौरां मोन्दों, जाय रायजो-राजानि जेंनाखौ बांहोदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ नायदिंहैदों आरो बुंदोंमोन दि मेघालयनि हाजोफोरनि दैया थासारिखौ गोबांसिन खालामदों। बिथाङा मानिना लादोंमोन दि सोहोरनि दै बोहैलांग्रा खान्थिया दैनि बिबांखौ सामलायनो थोजासे नङा। आइएमडीआ फैगौ सानफोराव उफ्रा अखा हागोननि इयुन रादाब होदों, जानो हाथाव हा गिसिखानाय आरो दै लोमसावनायनि बागै सांग्रांथि होदों। थागिरिफोरखौ न'नि सिङाव थानो आरो मावख'आरि आपडेटफोरखौ लाखिनो खावलायनाय जायो। बाथि खौरांआव दङ नंखाय थिसनथाइ लाइजाम आसामनि दै फुंखा बिफानाव गुलाय-गुजाय सोमजिहोदों। आसाम दै फुंखा बिफाननिफ्राय मोनसे नंखाय थिसनथाइ लाइजामआ साख्रि नागिरग्राफोर आरो अरायथा नङि मावफारियाफोरनि गेजेराव गोनो-गोथो सोमजिहोदों। लाइजामाव गोरोन्थियै बुंनाय जादोंमोन दि मास्टार रलनि मावथिफोरा 20 मेआव अरायथा थिसनथाइ लाइजाम मोनगोन। गाहाय इन्जिनियार भास्कर शर्माया 19 मेआव बशिष्ठा पुलिस थानायाव मोनसे गिबि फोरमायथि रिपर्ट एफआइआर गथायदोंमोन, जेराव नंखाय खौरांनि थाखाय दायनिगिरिफोरनि बेरेखायै राहा लानो खावलायदोंमोन। मावख'आरिफोरा सानो दि बेयो साख्रि नागिरग्राफोरनि गोरोन्थि लामाजों लांनो आरो दावराव-दावसि सोमजिहोनो नाजानायमोन। दै फुंखा मन्थ्रि पीयूष हाजरिकाया ससियेल मिडियाखौ बेखौ रोखा खालामनो थाखाय बाहायदोंमोन दि बे आयदानि सोमोन्दै जेबो मावख'आरि खौरां फोसावनाय जायाखैमोन। बिथाङा सुबुंफोरखौ साख्रिनि आपडेटनि थाखाय मावख'आरि सोरखारि फुंखाफोरनि सायावल' सोनारनो बोसोन होदों। पुलिसआ नंखाय लाइजामनि गुदिखौ नागिरनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायबाय। द'थि खौरांआव दङ आसामाव घुस लानाय केलेंकारि ड्राइभार आरो लेन्ड रेकर्ड एसिस्टेन्टखौ हमदों। आसामनि नलबारि जिल्लायाव घुस लानायनि मोनसे गोनांथार केलेंकारिया नुजाथिदों। 10,000 रां घुस लाबाय थानाय समाव बे हाबायाव सानै सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमनाय जादों होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सनआ ल'थ मण्डल लकेश नाइदिंजों लोगोसे बरखेत्रीनि सार्कल अफिसारनो बिबान होजानाय सासे ड्राइभार तपन सिंहखौ हमदों। बिसोरनि सायाव जमाबन्दी हानि रेबगान्थियाव बिथांनि मुंखौ सोफादेरनायनि बदलै सासे नोगोरारिनिफ्राय रां नाजावनायनि दाय दं। रां जाख्ल'नाय बेरेखा हान्जानि मावख'गिरिफोरा मोनसे स्टिं अपारेसन खालामदोंमोन आरो रां मोननायनि उनावनो सानै सुबुंखौ हमदोंमोन। बिफानआ 19 मेआव समाजारि बिजों प्लेटफर्म एक्सआव बेखौ फोसावदोंमोन। सानैबो दायनिगिरिफोरा आथिखालाव जोबथेसालियाव दं आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।